नायाखै फुंखाया माबायदि हिनजाव लाबोखाहाय माथो आब' हिनजावानो हौवा बायदिसोहाय औ हायाखै गाननो जोमनायखौ नायाखै मानो ओमफ्राय बेबायदिखौनो गाननो मोनाखै माथो ओइ माथो फुंखाया हिनजाव गोदान लाबोदोंनो नायनि फै माबार फै जल्दि फै ओइ आब' हिनजाव गोदान नायनो फैदोंहाय ओइ हिनजाव मानसिफोरा दंना गैयाहाय खोनादोंना खोनायाखैहाय बेंगासिनो नामाहाय नायनि र' आं नायनि फै माहाय बेंगि नङाहाय आं खोमा खोनायो आंलाय खोनायासो नंदोंमोनहाय नङा होनबा फुंखानि हिनजाव गोदाना औ आंनो फुंखायालाय थांदों फुंखाया खामानि मावनो थांदों जुलि लानायनि खोथा दंना न'नि मानसिफोरा बारियाव खामानि मावगासिनो दं र' दे आं लिंहैनि फुंखाया बेबायदि हिनजाव मोनबाय दख'ना गाननो रोङि बिसिखा खरलाब डिस्टार्ब थायोलै बेयावनो दे माबार बावदो जाबायहाय बोराय थौदो थांनोसै बिहामजो गोदाननि आखाइनि ओंखाम संनाय जानांगौ ओइ बिहामजोफोर फैदो माबा थांसै बिहामजो गोदाननि आखाइनि ओंखाम संनाय जानांगौ जागोन दे आफा थौदो आगै थांसै गोदाना बेसेबां गोथाव संना जाहैनोसैथ' फैदोलै बुरि फैदो थांसै खना लानै नै माथो बिहामजो गोदान फैदों थ' बिहामजोफोर मा बिहामजो बाहाय आफा सोरबा मानसि फैदों नोंसोरखौ नागिरदों सोर जाखो बेबा जानो थ' बिहामजोफोर आयौ माथो रुफा आगैसो फैदोलाय आलासिया हारसिंसो जिरायना दंलाय बुरि बाजार थांनो आमुना गायस्लाबलाय ओइ बोराय बाजाराव थांना जुमाय लोंनो फैदोंलाय हाबा बुरि बायहेरायाव थांबा हासुदै लोंनोसो थांनाय जायो नामा हाबा बेबायदि राव बायोबा आलासिया मा सानाव जाखो हर बिहामजो हर मने हर आफा मोनाया ओइ बिहामजो बेनो मनाखौ दाहौहाय ओइ बिनिखायसो हरदोंहां खुगा खायसे सामलायनाङा दा बुं बुरि बिहामजो दङ ओइ जालाहाय बिसोरखौ रुफाथियालाय दालाय मा जानो मा लोंनो ओइ बिहामजो साहाखौनो फुदुंना लाबोदो दहाय आं फुदुंना लायनि साहा लोंदो साहा गोजा जाबाय रुफाथि साहाखौ लोंदो दे रुफाथिया मानोबा फैदोंमोन सोर नङाहाय नोंसानि बिहामजो गोदानसो नायनो फैदोंमोन ओइ नोंसोर थादो आया जिरायहैनोसै दालाय माहा दहाय नुनाया नामा अहाय बेनो खोनागोन सिरिखा हाबानि थारिखफोरालाय माला लाखो फुंखाया मास मोनसेनि उनाव फैफिनसै अब्लानो हाबानि थारिखखौ खालामसै थांसै दे आयालाय मा खालामदों ओइ मैगं साय